हेलौ गाइस, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन। बेनिफ्रायनो जोङो बिमा फिसा गथ' गथाय थफ्ला थफ्लि लानानै बहा थांनो नागिरदो दिनै आरो सोरखौ नेबाय दं बेयावहाय जोङो सिजाखौ नेबाय दं लोगोफोर। जोङो थांनो नागिरदों मन्दिराव, इनिफ्राय सिजाया फैथ'वाखैयानो, बै गारिजों फैनायानो जों दा बेखौ नेगासिनो लोगोफोर। बिराद लेजिथार मानसियानो, मावबा थांनोबाथाय मार गोबाव गोबाव नेनांगो बिखो, मावबा थाखुमालायना फैदो बियो। बेनिफ्राय नोंसोर मिथिगोना लोगोफोर, मालाबाबो आं बिजों दाब्लिं गाखोनो मोना, मानो होनोब्ला बियो आंजों सानफ्रामबो मावबा थांबाबो गाखोनानै थाङो। मानो होनबा गाव सलायबाथाय बिरहां बिरहां मोनथारोनो मालाय। बेनिफ्राय जोङो दा थांबाय दङो, जायगाया अबेयाव होनोबा बर' बाजार बोरगावआव, माने बर' बाजार सकखौ बारलांनांगो बोरगाव गामियाव। इनिफ्राय नै बिराद लामाया लेथ्राथार जानानै दङो, मानो होनबा लामा साफा खालामहांदो, पाका लामा गोदान, बिनि लामायाबो माने फिस लामाया गुगाजोब्बायमोन नालाय, ओंखायनोथ' गोदान खालामहांदो। बिराद नै सिजाया जा लेब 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 बिराद रायलायनो हासोगो बखिबोबाय दङो। मालायनि न'फोर मोजां नुबालाय बिराद पसन्द जायो र' जोंफोरलाय, बिराद बाख्नायबोबाय थानो हागौ मालायनि न'फोरखौ। दायो नै जोङो फैयै फैयै माने दखानाव मोनफैबाय बर' बाजार सकआव। इनिफ्राय जोङो फुजानि माल बुस्थुफोरखौ लाखायाखैमोन नालाय, जोङो नैबेयावनो दखान फिसा दङो फुजानि माल फानग्रा, ओमफ्राय बेयावनो जोङो लालांनो सानबाय, माने ओजाहाय दखानथ' गैखाला नालाय। आङो दा थालिरफोरखौ लाबाय, इनिफ्राय थालिर थिंख्लि बायदिसिना फुजा फाथालाव होग्रा बेफोरखौ आङो लाजोब्बाय। ओजोंहाय गथ'फोराबो मेथाइ जानो लुगैनानै ख्लाब ख्लाब जागासिनोमोन, दखान नुदों नालाय, इनिफ्राय बरफ जानो होननानै बिसोरो बिमादैखौ लेंलांबाय। इनिफ्राय जोंहा सिजायाबो लायाखैमोन नालाय, बेबो लासिगोन बेयावनो। इनिफ्राय नै दा आङो थिंख्लिखौ माने गरंबो थायो नालाय दैफोरा गलाङो, इनिफ्राय आङो मोजाङै बासिनानै लाबाय अबे मोनसेया मोजां होननानै। बोथोराबो ओरैबायदि गरम मोनना लोगोफोर, बेसेबा जेराव थाबाबो थानो हान्थि गैयि ओरैबायदि गरम जाखादो इ साननैसोआ, जेरावबो थांनो सान्थि गैयि जादो, माने गानै जोमै थानोनो बायो। इनिफ्राय नै दायो आङो लाबाय नैसोर गंनैखौ। नों मा लागोन? थुलाबाय। दानिया जोङो नै मोनफैबाय बाबानि न'आवहाय। इनिफ्राय मानसिफोरा नायग्रोगासिनो, जोंबो नायनो नेगासिनो। इनिफ्राय बिराद मानसि जायो लोगोफोर, बेसेबा गोजान गोजाननि मानसिफोर फैयो। फुङाव थांबाथाय नेना नेनानैनो मोनाबोलायो, मानो होनबा एकदम मानसिफोरा बिराद बुरजा जायो नालाय, सानफ्रामबो जायो मानसिफोरानो। इनिफ्राय जोङो दा नै नायनो थाखाय नेगासिनो। इनिफ्राय नायग्रोनो मोनबाबो माने जोंनिया ग्रहफोर दानाय थायोबाथाय बेलासियालागै नेनांगौ जायो, माने लाइन जालायनांगौ जायो। नै दिनैहाय एसे खममोन। जोङो मानो थांबाय थायो होनना बुङोब्ला बिराद मोजां मोनो जोङो बाबाखौ, मिलायनाय मोनो, बेमारफोरखौबो हामनाय मोनो, ओंखायनो जोङो फोथायनानै थांबाय थायो। आरो मानसिफोराबो फोथायनायखायसो फैयो नालाय, इनिफ्राय हामनायखायसो फैयो नालाय बेमार आजारफोराबो। इनिफ्राय जोङो नै दा खुलुमखांनानै लामायाव दसे थाफैबाय, इनिफ्राय गाजि प्रसादबो होनायखौ जोङो लाथ'बाय। जोंहा गथ'आ नै बिनिफ्राय ग्राहन गाननाया सिन जाजोब्बाय होननानै ग्राहनखौ खुनो होबाय थादोंमोन। इनिफ्राय नाङा मानसिफोर थानायाव खुवा होननानै आङो बुंदो, गाबनो नागिरबाय थादो। नै दायो जोंहा सिजाया डाइलग होगासिनो, बेसेबा डाइलग होनो रोंखागोन। आंखौ मोसानो दिन्थिनो होबाय थादो सिजाया। इनिफ्राय आङो हामा, आं खुलुमदोसो, बिराद मोजां बोर बिना फैबाय आङो, दिनैनि दिनाव मोसानो हामा होननानै आङो खोन्थादोंमोन सिजानो। थेवबो सिजाया थानो हाथारैनि एसे मोदोमखौ सोमावग्लांबाय। इनिफ्राय जोङो नै न' फारसे थांफिननोसै होननानै आङो बुंबाय दंमोन। बेनिफ्राय थेवबो जोंनिया जायाखै, बेसेबा मोनाबोलायदो जोङो, माने थांनो मोनसिगोन बायदि मोनदोंमोन। दायो नै मानसिफोरा जिरायनानै नेगासिनो। बेनिफ्राय जोङो नै लामायाव थान्दा बरफ गाबनाय खोनानानै, बे पेप दामनाय खोनानानै जोङो जाफैबाय। गोसोखौ ओरैबायदि गोजोन मोनलायदों, माने थान्दा बरफखौ खुगायाव होनो मोननानै। इनिफ्राय थान्दा थान्दानो बोथोराबो ओरैबायदि गरम जाखादोंमोन नालाय, गथ'फोरा खोनानाय लोगो लोगोनो बेसेबा गाख्राव गाख्राव लेंबोदो। थेवबो बिमाफोरानो नै मोननै मोननै लाखायो फाग्लासो। हो सासेनियालाय मा गोसोम? माबायदि नुदों आंनि आइसक्रिमखौ? दायो नै जोङो गावबा गाव जाबाय। गथ'फोराबो गावसिनि फागोखौ जाबाय, जोंबो जोंनि फागोखौ जाबाय। माने जानायाव रावबो माथो होलायलायनाय गैया। इनिफ्राय जोङो दा नेयै नेयै बेलासिनि 4था जालायबाय लोगोफोर। इनिफ्राय माने फागोखौनो मोननो नागिरा, लास्टआलागि मोनायालागि जादों जोङो दिनै, इमान खोमसि बोलायदो। इनिफ्राय मानसिफोराबो बिराद जाथारो नालाय माथो खालामनो उपाय गैया, नेयै नेयै खस्थ'नि फिथाइयासो गोदै जायो लोगोफोर। स्रां स्रां नुखादो खेबसे। मोननै मोननै जाखानोसैसो आङो दायो नै आइसक्रिमखौ। मोननै मोननै मोनबाय। फिसा सिसा रावनोबो होआ, बिमायासो जागोन। बिमाया थांना थाबासो फिसायाबो थांना थागोन। हुवा गैयियावनो जाखादो आसोला होनलाय। हुवा गैयावनो जाना लानांगौ गथ'फोरा, बिमाफोरानो मोननै जायोबालाय। हौवाफोरा माने बाथा होबाय थायोहाय, फैसाखौनो होनो नागिरा दिहुननानै माबा मोनसे बिबाथाय रायखसि लाजिया, गथ' गोनां बिमायानो बेफोरबायदि बिना जानो होनना रायो। ओंखायनो नै हौवा गैयियाव होखाबाय मोननै। दायो नै जोंनिया खामानिया जोब्बाय, मोनाबोलायबाय जोङो, 5, 5:30सोआनो जाबोदो जोङो। इनिफ्राय नै दा जोङो फैबाय, इनिफ्राय हटेलाव हाबनोसै जोङो। बिराद ओंखाम उखैबाय, माने एख' जाया लोङा थांदो नालाय। इनिफ्राय साहा लोंबाय जोङो, जालमुरि जाबाय, ओमफ्राय नानियाबो जाबाय जोंहा। दा जानानै थांनोसै, गरमाबो अयथासार जादो। आं दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ, बाय बाय।